थानांगौमोन बे जायगायाव दै गैला नाथाय जेराव दै मोना बे जायगायाव इसोरा थैखौ बोहैहोबाय मानसिफोरा लोंहोबाय मुसाया अन्थायावनो बुनानै गावनि लावथि बुबाय आरो बेनिफ्राय दै बोहैबाय बे दैजों बिसोरो लोंनानै मोजां मोनबाय ओमफ्राय बे बालाबारिया जानो थाखाय जेबो मोना नाथाय इसोरा बे मारो गोरान फोथार बारियावहाय इसोर मानसिफोरनि उखैनाय समावहाय जागोबाय गोजौनिफ्राय बे जाग्रा गोग्लैनानै बिसोरखौ जागोबाय बेबायदि इसोरखौ फोथायनानै बिनि उनावहाय थांबाय थाब्ला दै गैयि जायगायाव दै मोनगोन आरो जेराव जाग्रा मोनै जायगायाव जाग्राबो मोननो हागोन बे इसोरा बेखौ मा होनो इसोरखौ जायफ्रा इसोरखौ फोथायो बिसोरा बे गासैखौ मोनजागोन आरो 40 बोसोर बिसोर थाबायनानै गावसोरनि हायाव सफैबाय गावनि हादराव सफैबाय आरो बे जायगायाव मा मोनदों इसिबां खस्थ' मोननानै सफैबाय नाथाय इसोरा बे जायगाखौ इसिबां आशीर्वाद खालामबाय दा बे जायगाखौ नायब्ला एकदम मोजां समायगोनां दिनैनि गाहाम खौराङावहाय जोङो नुनो मोनब्ला जिसुआ सैताना जिसुखौ आनजादाव लांनाय जोङो आनजाद बे सोदोबखौ मोजां मोना आरो बे आनजाद लानाय बे आनजादाव गोलैनोबो मोजां मोना दा फरिखाया जोब्बायना गथ'फोरनि फरिखाया जोब्बाय आरो फरिखाखौ गथ'फोरा मोजां मोना नाथाय फरिखाया कैंसिल जाबाय बै पास जाबाय एकदम गथ'फोरा रंजागोन नाथाय फरिखाखौ जोङो लिरनांगोन जोङो इसे ओरैनो मोजां लुबैनांगा नाथाय इसे आनजादाव बे जायगायाव थांनानै जोङो मोजां बेफोरनि थाखाय फरायनानै जिरायनानै उन्दुनायखौ नागारनानै फरायनानै बिनि उनावसो मोजाङै फरिखा लिरनो हागोन आरो फरिखा मोजाङै जाय गथ'फोरा मोजाङै फरिखा लिरनो थाखाय रेडि खालामदोंमोन बे गथ'फोरा फरायदोंमोन बिसोरो फरिखा लिरनाय समावहाय गोसोआ मोजां मोनगोन आं फरायनाय गासैबो बे कुइसनाव दङ गासै कुइसनखौ एन्सारखौ लिरजोब्बाय मोजां गोसोआ मोजां मोनबाय आनजादाव फैनांगौ परीक्षा लिरनांगौ नाथाय अब्लासो जोङो प्रमोशन आरो रिजाल्टआ मोजां जासिगोन बेखौ जों मिथिनानै सिगाङावनो बे दुखुफोरखौ नाजावबाय जाय गथ'आ मोजाङै फरायाखिसै बे गथ'आ परीक्षा बे हराव थांब्ला मा सानगोन आं जेबो फरायाखै बे समावहाय गाव सानगोन आं मार गोरान फोथार बारियाव दङ दा लोंनो दै गैला आरो जानो ओंखाम जानाय जेबो मोनाखै मानोना गाव रेडि खालामाखै नाथाय जाय गथ'आ रेडि खालामनानै थांदोंमोन बे गथ'आ बे समावहाय जेबो सानाखै गाव गासैखौ फरायनानै फैनायखाय बे मोजाङै लिरगासिनो दङ 3 घन्टा 2 घन्टा लिरगासिनो दङ नाथाय जाय गथ'आ मोजाङै फरायाखिसै बियो मार गोरान फोथार बारियावहाय थानाय बायदि जेबो मोनाखै फरायाखिसै एकदम माबा बिदिनो ओरैनो फ्लांक बिदि जाहैबाय बाइबेलावहाय गोबां जायगा बेबायदि मार गोरान फोथार बारि दङ बे जायगाखौ एसे जोङो मा सानो जाय सैताना थानाय जायगाया मार गोरान फोथार बारि मानोना सैताना जिउखौ खांनो होआ आरो जिउखौ मोजां जानो थाखाय हेफाजाब होयो जिउखौ नस्थ' खालामनो थाखायल' बिनि थाखाय मार गोरान फोथार बारिखौ सैतान थाग्रा जागा होननानै जोङो मोनो मानोना बेयाव जिउ गैला नाथाय बे जायगायाव जिसुआ थांबाय दिनैनि गाहाम खौराङाव जिसुआ बाप्तिस्मा मोनबाय आरो बाप्तिस्मा लानानै लोगो लोगो जिउआ बिखौ बे मार गोरान फोथार बारियाव लांबाय गोथार जिउ सुबुं जानानै बेयो मार गोरान फोथार बारियाव थांबाय 40 दिन बेवहाय थानानै गावखौ रेडि खालामबाय बिनि उनावहाय गाव मिनिस्ट्रिखौ गाव इसोरनि हाबाखौ मावनो थाखाय गारनांगौ 40 दिन जोङो सेमिनारियावहाय फरायब्ला बोसोरसे जोङो रिजेन्सि बायदि मोनो आरो सिगाङाव बेबायदिमोन जोङो बोसोरसे जोङो
बे सेमिनारियाव फरायनानै बोसोरथाम फरायनानै ओमफ्राय संसाराखै मानसिफोरा जेरैबायदि थायो आरो संसारनि खस्थ' नस्थ'खौ जों मिथिनांगौ होनो थाखाय बोसोरसे जोङो ओरैनो जेसे खामानि मावनो थाङो एसे गालामाल दुखानाव खामानि मावनो थाङो ओमफ्राय हटेलावहाय साप्लायर बायदि बिदिनो माबा खामानि मावनो थाङो बेबायदि समावहाय जोङो एसे साननांगौ बेबायदि खस्थ' नस्थ' लानानै जोङो मावनांगौ होनो थाखाय बेबायदि जिसुखौबो गाव इसोरनि हाबा मावनायनि सिगाङाव 40 दिन मार गोरान फोथारबारियावहाय गाव शैताननि सिगाङाव येसुनि बोलोखौ येसुनि शक्तिखौ मिथिहोनो थाखाय बे मार गोरान फोथारबारियावहाय थांबाय आरो बेवहाय थांनानै मा जादों आरो जेरैबायदि जाय गथ'आ मोजाङै फरायै फरिखा लिरनो थाङोब्ला बे गथ'आ जेबो लिरनो हाया नाथाय बे समावहाय शैताना बेखौ आनजाद खालामगोन आनजादाव लागोन जेरैबायदि आनजादाव लागोन बेयो नायदो नों जेबो फरायाखै पास जानांगौ गोबां लामाफोर दङ बे सिगाङाव सासे लोगो दङ बिनियाव बेफोरखौ बिनांगौ बियो सानबाय बेबायदि लिरब्ला मोजां अब्ला आङो बेनि डिस्टार्ब खालामबाय हरदो फंबायानो हरदो गावनि पेपारखौ लानानै लिरनो थाखाय गोसो जायो बे शैताना बेबायदि लामाखौ दिन्थियो इजि वे बिदिनो जाहैबाय ओमफ्राय बेयो फरिखा लिरनायनि सिगाङाव गाव शैताना नों मानो फरायनांगौ मानो थाब उन्दुदो नाथाय एसे फिसा पेपारावहाय नोङो एन्सारखौ लिरनानै पाकेटाव सोनानै थांदो बेवहाय थांनानै नोङो मोजाङै लिरनो हागोन होननानै बेबायदि शैताना बेनि गुबुन लामा एसे सर्ट लामाखौ दिन्थिबाय नाथाय गाज्रि लामाखौ दिन्थिबाय गावबो बे इजि आङो एसे मोजां उन्दुनोसै ओमफ्राय स्कुलाव थांबाय बे फिसा पेपारखौ लानानै थांबाय बेयो लिरगासिनो दं नाथाय गथ'आ खम जाबाय मास्टारा बेखौ हमबाय मानोना बेबायदि लिरनाय गाज्रि होननानै नाथाय उनावसो मिथिदों गिबाय शैताना नोंसोरखौ लांगोन नाथाय बिनि उनावहाय मा जागोन गिनाय मोनगोन आरो नोंनि जिउआ नस्थ' जासिगोन बेबायदि शैताना जेब्ला जोंहा बोलो गैयै मोनो बे समावहाय जोंखौ आनजादाव लांगोन ओमफ्राय जिसुआ बाप्तिस्मा लानानै लोगो गोथार जिउआ बेखौ मार गोरान फोथारबारियाव लांबाय आरो बे समावहाय 40 दिन बेबो 40 बोसोर इस्राएल मानसिफ्रा मिस्र देशनिफ्राय गावसोरनि इसोरा बिसोरनि थाखाय प्रमिस खालामदोंमोन बे जायगायाव सफैबाय नाथाय 40 दिनावहाय बे मार गोरान फोथारबारियाव थानो थाखाय जिसुखौ गोथार जिउआव थिनहरबाय आरो बेवहाय जेराव बेवहाय जानो थाखाय माबा नांगौ आरो दै नांगौ आरो गरम एसे गुसु मोननांगौ बेबायदि जिनिसफोर नांगौ बे समावहाय बे जायगायावहाय सासे मानसि थांब्ला जायफोरा दै लोंनो होयो बेखौ फोथायगोन जायफोरा ओंखाम जानो होयो बेखौ फोथायगोन जायफोर मानसिया बेखौ एसे मोनसे जायगायाव एसे दंफां दङ बिनि सायाव थाब्ला एसे सान्दुं नाङा बिदि दैदेनग्रा मानसिखौबो जों फोथायो शैताना बे समावहाय फैगोन बेबायदि जायगा दङ बे दैखौ लोंदो बेखौ जादो होननानै नाथाय बे समावहाय जिसुनि जिउआव मा जादोंमोन जिसुआ उखैब्ला मानसियानो उखैबाय नाथाय जिसुआ गाव जों बाइबेलाव फरायो गोबां सोमो गोनां खामानिफोरखौ मावदोंमोन जेराव द्राक्षा बिदै गैया बे समावहाय इसोरजों बिनानै दैखौ द्राक्षा बिदै बायदि बानायबाय आरो जेराव मानसिफोरा जानो थाखाय जेबो गैला नाथाय बे समावहाय रoti एसे रटिखौ गिदिर गासै मानसिफोरा जानो थाखाय होबाय मानोना नाथाय बारायनो थाखाय जिसुआ सोमो गोनां खामानिफोरखौ मावबाय आरो बे समावहाय गाव उखैब्लाबो गाव एसे बेबायदि सोमो गोनां खामानि मावनायजों गावनि जाग्राखौ बानायनो हायोमोन नाथाय जिसुआ बेखौ बानायनानै जायाखै मानोना इसोरनि बोरखौ सुबुंफोरनि थाखाय बाहायदोंमोन बिनि थाखाय दिनैनि गागाम गौरांखौ जों मा खोनादों शैताना फैबाय बे समावहाय उखैबाय बे समाव शैताना फैबाय फैनानै मा होनदों नोङो बे अन्थाइखौ
bread barenane neng jade bini enbai natai roti Yesua bini take bag Yesua Yesuni virgin are geta juni virgin bia peibai bini take saitana bisi saya pei gauri bolu kedin sinhaya Yesua henbai nenge wan mansia roti jenglong nunga Yesuni batra jeng thangna thangna haye nane dinchi bai bibadi seti purit kaya bai Yesua ekdam dargabai are saitana ekle bai are saitana Yesia hora be first pariksha bai are second nature bai mansia ekdam aba gaune se bolu genang dinchi nango are atiga ke dinchi nango gau ise ki ransi gidir jana go bibadi lubinai dongo bini kai ne Jerusalem nagarau gejo langna ne bega se rajibot ko nin tage borgen na thai nang ang kulum nango nang ang kulum la be raju ko nang ang be raju ko nin tage borgen kana ne na ta Yesua mandeng Yesua man siap de Yesus ni patra ko nu thai nango na thai Yesus ko bibidi Yesus ko nang parisek kalap nangla bidi kan bai saitana